কিন্তু দজা ড্রাইভার হিংকে ফাইনাই দে ফাইয়া দে সিচি জিয়া মাসে মা ফাইনাই দিনি যদি তিনি ফাইয়া হিংকে হাইওয়ে থাংফা রেল जों रास्ता ब्लक खायनाय जों बिसिंगो मा खुनाय बिसिंगो दोदा ड्राइवर मा फायनाय बिसिंगो दोदा ड्राइवर मा फायनाय मांगथ्wi तिनिनि बिसिंगो मा खुनाय बिसिंगो दोदा ड्राइवर मा फायनाय मांगथ्wi तिनिनि बिसिंगो मा खुनाय Mangkwthwi tinini bisingo makunai Manini mangkwthwi tinini bisingo makunai Doda driver ma phainai Tinini bisingo doda driver ma phainai Tinini bisingo doda driver ma phainai Diru manini mangkwthwi tinini bisingo khuya hingla route block khlaijaknai Diru manini mangkwthwi tinini bisingo khuya hingla route block khlaijaknai Sini pani buruk joto milige khlaijaknai Manini mangkwthwi tinini bisingo khuya hingla route block khlaijaknai manini mangkwthwi tinini bisingo khuya hingla highway route block khlaijaknai जोंखे तिनी रो फाइमानि जे आनि के काका क्लायो काका बिरमणि त्रिपुरा जे थांनाय गत मास आताय 20 तारिख जे हाफ फबजामानि आरंनानि थांगे इनके हाफ फबजागे आरो इनके बिनिके साबुतैबो क्रै कि हाबो क्रै इनके बो आनि जे काकी क्लायने पारा रावगो थांखबो साहा आरो हा इनके आरो नाइले हा माइया एरपोरिके फाइहा फास सुबा फाइहा सुना करबो प्लेस क्लाबनि जे अबरो ब्राउने कस्तके फाइगा ताबो एक मास चलेनाय तुंहा 27-28 दिन चले तुंगो जे आरो फाइगे बाबो बुरि बसाना ब्रागे कस्तके बुलुंगो दै मानंगिया दैनि बागे अभाब कारेन्ट ग्रै खेब्र बनि परिबारनि साबुतै रंनो ब्रागे आरो फाइखा आरो फाइगे ब्र बुसु कस्त खायखा साया नैया गइंगे ब बुसु खरांति सालायगासिनि पारानि गयफां एरियानि जत कामिनि जत पारानि ब्रु फाइ सुबा लायखा एरपरिबो खुलायखा जों खुमाया एरपरेखे जों सरकारावनो रिक्वेस्ट खायहा ब्रंनो जोनो सुबा फाइनानि बिसिं सुबा फाइनानि उंथो नै इंगे जोंथ याक बायरावबो खुमाया जों अनेक चेष्टा खायखा इंगे 2000 फाइहा 2000 फाइगे रास्ता राव फुहा आरे उंखा इंगे गत सोमबार जरागो 3000 फाइगे सोमबार द जे मानि स्पट दंनाय जे कुथि क्लायनाव जागाबो सैजाक इंगे ब्रखे जे मीडिया रावनो कग्रुगै क्लांजाक संबाबो रावनो कग्रुगै क्लांजाक दङो खनाखे बिश्वकर्मा पूजा खना फाइमिया तिनि फाइनाय इंगे तबो 11ता बाजिनानि नाय दङो तबो कुनो ड्राइवर से फाइसि फाया दजानि दजाल र ब्राजाक दङो तबो ड्राइवर सफैया इनके जोंथ बुसु कस्त नायदि अर पारानि ब्ररा हुब खायसि जागो बेनि दारि हाजिरा खाय जागो इनके हाजिरा खाय जानायले तिनि फाइखे ब्रावले खनानि खरस जाथैले ग्रे एरपरिबो ब्रावसनो जुबानानि बागे अर मांगथ्wi नायनानि बागे बक्रिं फमानथो बाहाम फमानथो जे फमानथो दिनि जों बिराल बखातुं थलायजक जे जों सिनि ब्रले थैजाक जों एक दिगिगा जों सिनि काकु थैजाक जों बखाबाय जाक एर बिसिंगबो जों ताबु जे बुना माननाय जों किसा बक्रिं फाबनो जों माननाय इंगे जों आशा खेगे जों जत फाइले जा कस्त खेकि गारि रिजार्भ खे फाइजाक के हिमुइ फाइजाक माइजा जया तै नों जिया खे जों तिनि इरावेट खायतुं फाइगो बनो जे ड्राइभार रौनो जाते फाइगे और तिनि निमसिंगो सना जाते बक्रिं फानो जे फानो जों नायनानि मुसुगु आनि बसानि एग्जाम अबना आं ब्रागे आं तबु कस्त खे फाइगो आं बुसु लाइसु जासै र आनि सुदु आनि काकानि मां किसा आं नायनानि हिंगे सरकारावबो जे प्रशासन रावबो साका कुनो डेड बडी राव मायाखे कुनो प्रमाण पत्र मायाखे जों कुनो डेथ सर्टिफिकेट राव मैया हिंगे इंगे बिनि तो साबुतै करे माहा करे जों डेथ सर्टिफिकेट माया हिंगे जों ब्राइखे जों मा सरकारनि दारि साहाय्य राव बिनान जों बायखे जों बिमाना इंगे जों आस नायदि त लेखा परा करे जों माहा करे सिया इंगे जों जे सरकार बा बान्दै मांगे जे आरेखे फाइनाय तिनि फाइ दङ खना फाइ दङ त 2000 गारि और ब्राजाक जों 2000 न नायगे मांसु चेहरा नाय जों त मा खाइनाय जों कामसे माया हिंगे बना जों आज जाते तिनि निमसिंग फाइगे ड्राइवर फाइगे जों और खुबै जों जाते माहासनो जों जाते मानानि उंथो जों बक्रिं हाफा जों नायनानि मुसुगो जों जे साहाय्य सरकार जे साहाय्य खायगा ते किसा साहाय्य खायगे जों जाते जों किसा जों बक्रिं फाना जे फाना सिनि काकना जों गथांले मालिया सितुंगो अब जों जे खायपो जों मानानि मुसुगो आ जों और बुजु कस्त खे फाइले जाकियानि बसाराव ब्रागे आरे अंगे इनके और जे मीडिया राव तंनायबो ब्रावबो 1 मान्थ कानाय हा ब्रि बसारावनो ब्रागे जेरो कस्त खे दंमानि बागै
आरो इंगे जों जाते तिनी अरनि मसे तिनी सिनि माबो खाइफैनाय मा खुफैनाय जिनि जों जत आशा खायो जों स कष्ट के जों फायो आं तिने बन सानाम जो आज जों लेखा परा ग्रै बुलुं बसैनि ब्रंगे जों अमा हाइके खाइना आज जदि बैनि बसाइके ओ बेले एक सप्ताह 3 दिन बसैसे जे शान्ति बाजार को जे क्लाइने ब्रनले 3 दिन बसैसे ब्रो खुगै अब खेपाइका सा जोररका देरसे तिपिकर बनबका चिनिले 1 month से काइ तुंगै हा ताबो 28 दिन चले तु जों खेबाइगे नाइ जों जाया जों के तमानि हाइगे खाइ जों खेतमा इरोनि नागरिक यादि बा जोंबो त इरोगा जों सब किसुर जों सुबागै तुंगो जोंबो त गा हाया जों नाइथै नौनो जों तमा मन्त्रि खाइगो एमएलए खाइगो जा खाइगो जों सिनि गाम सिनि हायागो बो नौ मातुंनाय गामगोबो जों मातुंनाय जोंबो नौनो सुबानाय आज जदि जों नौ तिनि सुबा खाइसे जोंबो आगामी दिने नौगै बाक्सा तुंनाय अमा आनि कोइ मुजाते तिनिनि मसिंगो 2000 गारि फाइना नांनाय भाइया हिंगे ब्रुरो तुंफ्लालाय जा हयतो आइना रफाबोनो स्पाइर मानो जे खाइबोनो खाइमानो जतो पारानि ब्रुरो तिनि फाइला जा बुसो कष्ट के खातुं खासा के तिनि से जों कौरगै थांजा तिनि बुधबार तिनि खुफाइनाय ताबो तो 11 बाजि तुंगो के जों कसालनि फाइना ताबो से ड्राइवर से फाया खोइके जों ब्राइफो मांगथै जों खुनाय 4-5 बाजिले जोंबो तुंमेया जों आराय थांनो आरो खाना खुफिनाय के खाना फाइफिनो जों आमा हाइके डेली लाइसय तुंनानि सिनि अब ग्रै जों त नंगै तुंगो तावबो बाद्रमा जे हुकिसा मिसा खाइनाय र बरावबो माइ रागो आराय रागो के खेब साकलै र आराय र बुसु कष्ट के र जे बिनि मांगथै तिनि जे काको बिरमनि मानगथै जे नायनानि हिंगे जतो फाइले जा जों बिसोर दं थगजा जों गोथै फाबोनो जों माखे बकरि खहा फाबोनो जों माखे असनो खुसि जों त सिजा जे जों चिनि काको कुनो बासे गेले तुंलिया थैले थैजा हंगे जों तबाबो जों त माने जों अरखे गारि फाइनाय गारि सिमि फाइथांनाय दिनि फाइके 2 घन्टासो सामतांखे तेखैया जदि साथामु तुंखे अबखे तुंखे त माने ओयांगना ओंसे ओंनायबो तिनि ओंनानि से नांनाय मासे मा फाइनाय तिनि त मा फाइया मासे मा फाइनाय तिनिलिम सेन्टा ड्राइवर न रहनानि जोंना आं कोइ मग ब्रो कष्ट के फाइले जाक तिनि डेली लाइ कि फाइमेया आं पासे आज तिनि बुसु दिन दरे अर लाइसो जाक अर पाइजाक बुसु कष्ट के नगनि ओ कसालमासि बुसु गारि अबरो के फाइतुं आं हाइके पारानि ब्रुरबो गोबां मा फाइलेखा हादुं लेखा अब खेलेखा जों फासि फारिया के जों सुदु बरसा आशा बरसा सुदु सरकारनि ऊपर से सरकार बो जों आरे खिसे कोनो कियाल सिखाया के तुंगलै जों त मासिनि बखा दुख नाया दा जिनि बखा मेला दुख नांजा जों आनि कागो थैजांनो जों गथै मानानि फाबो जों बुसु दुख नांलाय जा जों दिनेसो फाइगो दिनिसे कौर जा दिनि फाइने के आं नोगो बिसानो ब्रेक आबगे एग्जाम आं तो फाइयो र बिनि बकरिंग को साफाना नंगनो हंगे आं दिने और फाइगो कष्ट के ताबले के 2000 ड्राइवर से फाइयागो ब्रुले ब्रु कामिनि ब्रुरोले जत फाइपेखा पारा नि ब्रुले फाइपे जा किन्तु 2000 ड्राइवर हंके फाइने दे फाइया दे जिया मासे मा फाइने तिनि जों फाइया हंके जों रास्ता रो ब्लक खाइने जे फखाइने जों जिनि जे मुचुनते जों खाइने आफ्रोले कुनो आरे खे खाइगो हिमा साया जों ताबो लास्ट कौ साव जदि तिनि फाइया हंके जों जे फखाइनाय जों हाइवे थांफासो रेल जों रास्ता ब्लक खाइनाय जों